कपिला राभा जोंनि राभाफोरनि गेजेराव बे गिबिसिन राष्ट्रपति पुरस्कार मोनग्रा आरो बे नेशनेल एवार्डि माने बे जोंनि राभाफोरनि बे कच राभाफोरनि माबा बे जोमग्रा खाम्बां होनो जोङो बे खाम्बांनि डिजाइनखौ लानानै बियो एकदम फार्स्ट जोंनि माबानिफ्राय जोंनि कच राभानिफ्राय बियो गिबिसिन राष्ट्रपतिखौ मोननो हादों आरो बेनि जों बे दाखालिसिम बे गोमानानै थांबाय बेनिखायनो बेनि स्मृति सारन सभा जों खुंदों दिनै जोङो आरसु आरो बे जोंनि बे लकेल स्थानीय संगठनखौ लानानै आरो बे आम्बारि गामि होनो बे ओनसोलावनो बे आम्बारि ओमफ्राय बे दलमाखा बे खाथि खाथि ओनसोलावनो जोङो दासिम माबा आरो साब्रै बे नेशनेल एवार्ड मोननो माबादों आरो सक्षम जादों थारमाने बे एखे बे खाम्बां बे जोंनि बे जोमग्रा बे जों कच राभाफोरनि जोमग्रा बे सिखौ लानानै जोङो दासिम खेबब्रै बे ओनसोलनिफ्राय बे प्राइज मोननो हादों खिन्थु दुखुनि खोथा बेनो बे सरकारनिफ्राय जेबो माबा मोनाखै आरो बेनो आरो जों खावलायगोन जे सरकार जाहाथे बेफोरखौ एसे माबा मदद खालामो जे सासे नेशनेल एवार्डनि मानसिया जे माने नेशनेल फिगारनि मानसिया मा रोखोम माबानांगौ सुबिदा मोननांगौ बे एकदम गामिनि जेरै साधारन मानसिफोर बिसोर माबागासिनो दं आरो दा बेखौ एसे जुदि फाइनान्सियेल हेल्प मोनोबा गाहाम जागौमोन आरो जों बेखौ खावलायो जोंनि माबानिफ्राय संगठननिफ्राय लोमजानानै माने अबस्थाथ' बिदिनोसै बे अबस्था बे मोजाङै केयार लानो हायाखैयाव गोमानानै थांबाय आरो थासारियाथ' एकदम अबस्थायाथ' गाज्रि माने गैया आरो बिराद दुखि आरो माने गरिब माबानो आरो दा बेनि बिनानाव दं बे बिनानावजोंनो दं दा बे बिनानाव बे फिसाज्लाफोर दं बेजों थायो सरकारसिम आं बेनो खावलायगोन जे जाहाथे सरकारा बिसोरबादि बे मोनसे नेशनेल एवार्डि सासे माने बे जोंनि जाथिनि नङा बे राभा बा सोरबा बर' बे जाथि नङा बे समस्त बे मोनसे एरियानि बे जोंनि बिटिसि बा समस्त एरियानि सासे बे माने सन्मानिय मोनसे एवार्ड मोननो हानाय बेबादिखौ जोङो सरकारा नायनांगौ एसे माबा नोजोर होनांगौ आरो बे सुबिदाफोरखौ बिसोरनि बे फाइनान्सियेल बिराद एकदम सासे नेशनेल एवार्डनि स्टेन्डार्डआ मा रोखोम बे जोंनाथ' एकदम नायजाया बिदि आरो बेनिखाय आं सरकारनिफ्राय खावलायगोन जे एसे जाहाथे बेफोरखौ खबर लायो आरो बे सुबिदाफोरखौ खालामो दा साथाम दं बे दलमाखा गामियाव दं बिथांमोनाबो बिदिनो एखे अबस्था बेफोरखौ जाहाथे एसे नोजोर होयो आरो फाइनान्सियेल माबाफोर जुदि दङबा सरकारनिफ्राय सापर्ट खालामनाय दा सासेयाथ' जोंनि गिबिसिनाथ' कपिला राभा बिथाङाथ' गैला बे न'खराव एसे मदद माने होनो हानाय बादि फाइनान्सियेल सापर्ट बेखौ खावलायो सरकारनिसिम बे बिथाङाथ' बे गाननाय जोमनाय आरो बे दानाय दा मा होनो बेखौ दानाय मानाय आरो बे बेयावनो एकदम गामियाव बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेखौ फोरोंहोनो बे उइभिं मोनसे सेन्टार खुलिदोंमोन बेखौबो थाखा फैसानि अभाबै कन्टिनिउ खालामनो हायाखै बेबो माबाबाय आरो बिदि आरो जों बिराद दुखु मोनदों जे माने आनटाइमलि बिदि माबानाय आरो बारा बैसो जायाखै 60 इयार्स आरो बे खमसे खम मानसियाथ' देहा मोजांमोन दाखालि जों लोगो मोनबा रायज्लायबा खिन्थु बे केयार माने बिदि थाखा फैसा होननांगोन आरो बे रांनि अभाबावनो बे मोजां केयार लानो हायाखैयाव बे दिनै जोंनिफ्राय गोमानानै जोंनि जाथिनि थाखाय बा बे जोंनि ओनसोलनि थाखाय बिराद मोनसे गिदिर लस जों दुखु फोरमायो बेनि थाखाय मोर कपिला राभानि जे दसराथ' सुंसनि मन्चम ए सुंसनि मन्चमाय आथिनि तिक्रिसा नां खसा जितिनि जे लिडार सेंट्रल लांगेट तिनि एबे कसं मान्त्रा मतिलाल सार आरसी प्रेसिडेंट आरा अगनान तिक्रिसा कसं मान्त्रा नां तिनि लेखा गादावि माराप जिबिसर कोच डॉक्टर जिबिसर कोच सार आरा अगनान कसं मान्त्रा तिनि इबाय नांgi KDC आरसनि एडभाइजर सार मन्चम पिमजी सार आरा अगनान गनान तिक्रिसा इबाय कसं मान्त्रा इ सारटनि जी तिनि मोर कपिला राभानि जे सुंसनि मन्चम इबाय तिक्रिसा पेनेम करो दुनलाव कारण तिनि नां दासमानिगा जितिनि माजाराय तिनि बिसोआव तिनि नां जितिनि आमायदनि जे खामां केम्बेलाय मातिनि नां पुरस्कार मासना इ पुरस्कार मासनिया तिनि दासमानाव नां तिनि नां जितिनि गमन बेफां के कष्ट गासेमोन तोरैमोन तिनि नां जितिनि खामां लुफुना सरकार लांगेट नां इ मोर कपिला राभावा दुनलाव तना थनंग नांलाव तना तो अनन गमन तिनि इबाय
uni je adrosarado ara nuji sungsini moncam ebetining dabar somai benan nang palaili saitia ti I palaili ngai tining jingina sa nang kosa amaido kosa awado kosa sa jongdo beba kan grup grup gosong ni kman tining kep dugni krau opangkai gana gosong mansa nang jigin gana sungsung teraman ongana nang sungsung mane chan ara jingin gana sungsung ni gana nang kosa amai kosa awado kido ongana tining nang je uolai mona nang rongsang ni gana uolai man tining asam bharat sarkar langa dasaman thaje kosa duni kosa emra khambang bakam ona deptor latra ojin sanang tibnen dasamani chan to ongana sebai tining nang o beba kan dasamani gumon nang chesta kasai ara uni je mer santar paling gana kosa nangi jetni je leader nang brang nanga o jekamai anang bebak jiti bebak jiti laimon bebak jeti songgoton ni runsun tangam do kamna chalto ba ji leader do laimon nang alochona gasemon o mer santar nang paling keman chesta gasai bakma ang asa tapngoto jasai ang ibai khaba khapsa saya sacha tining aisan runsum haitanai sebai aisan runsum mi runsum tangam sebai ang bebangan jate tining nang imol mer opilar apa ni je moncom ni moncomai kosong mantni